जे ससियेल मिडिया बे ससियेल मिडियाया धंस खालामदों दिनै गोबां लाइमोनफोरनि सानथौ सानस्रिखौ दिनै नेगेटिभ खालामदों ससियेल मिडियाया आं गासिखौबो बुंनो नागिराखै जोंनि गोबां लाइमोनफोरखौनो खालामदों मानो खारन बे ससियेल मिडियायाव जोंनि बर'फोरनि जा कन्टेन्ट बे कन्टेन्टनि 90% को जों नायोब्ला नुबाय मोनफ्रोमबो कन्टेन्टआनो जाबाय मैनिपुलेटेड इनफरमेशन गावनि स्वार्थनि थाखाय सोरखौबा रायखुमानाय गावनि स्वार्थनि थाखाय सोरखौबा गाज्रि बुंनाय बेबायदि इनफरमेशनखौ जोङो दिनैनि दिनावहाय जोंनि ससियेल मिडियायाव नुयो दानिया जोङो नुबाय बेबायदि इनफरमेशनखौ जोंनि फरायसाफ्रा नलेज होननानै साननानै लादों दासिबोथि जोनोम सान लोगोसे फरायसा सान फालिनाय बे हाबाफारिखौ दैदेनबाय थानाय तामुलपुर जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि अनजालु आफादगिरि बिथां बासिराम रामसियारि फंबाय बे हाबाफारियावनो बाहागो लाफैनाय बिटिआरनि मावफुं सोद्रोमा बिथां रनेन्द्र नार्जारि बेयावनो फुंखा सुबुं महरै बाहागो लाफैनाय डक्टर मदन चन्द्र बर' एसोसिएट प्रफेसर बाहागो लानो हाबावनाय एसे सिगाङावसो मिलौदो गारांजों मेथाइ रोजाबलांनाय जोंनि बयनिबो मानिजाथाव आब' सुलेखा बसुमतारी आब'खौ सिगांनिख्रुइ दिनै एसे समायनासिन आरो सिख्लासिन नुदों मैया रिटायारबो जाबाय बेखायनो दहाय आं बुंफुमादों एसे सिख्लायावनो माबोरै रिटायार जाखो नोंलाय जियानो जा लोगो मोननानै गोजोननाय मोनदों आरो बेयावनो बाहागो लाबावनो हानाय आंनिनो लोगो बिथां प्रदीप नार्जारि बाक्सा जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि आगुनि आफादगिरि बिथां हांगामा नार्जारि तामुलपुर जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि आगुनि आफादगिरि बिथां दानेश्वर नार्जारि बाहागो लानो हाबावनाय जिल्ला आफादनि गासैबो दैदेनगिरि आरो बे ओनसोलनि बुद्धिजीबि फोरोंगिरि बिथांमोन आरो साफ्रोमबो फरायसा नोंथांमोन गिबियावनो नैबे गोथार सानाव नोंथांमोन बयनिसिमबो आंनि गोसो गोरबोनि अननाय आरो खुलुमनायखौ बावहरबाय दहायनिफ्राय आङो एसे नोजोर होबाय थादों बेवहाय फरायसुलाफोरनिख्रुइ जानो हागौ फरायसुलिफोरनि अनजिमाया एसे बारा खोमा नंगौना ना फरायसाफ्रा बिबार बारिफ्रावसो गिदिंहैबाय दं नामा रिल्सफोरसो बानायहैदों नामा जियानो जा नैबे समाव साफ्रोमबो फरायसा लाइमोनफोरखौ एसेबां बुरजा खनसेयैनो लोगो मोननानै गोसोखौ आं खोब गोजोननाय मोनदों मानोना नोंथांमोनानो जाबाय जोंनि समाजनि जोंनि हारिनि आरो जोंनि न'खरनि इयुन जोलै जोंनि भबिष्यत आरो बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मआबो मोनसे सिमां नुदोंमोन जे बर' जातिखौ गेरेमसा हारि दानांगौनि थाखाय आरो गेरेमसा हारि दानांगौनि थाखाय नोंथांमोन बायदि लाइमोन फरायसाफोरखौनो बिथाङा थांखिदोंमोन मानोना दिनैनि फरायसाया गाबोननि जोंनि हारिनि दैदेनगिरि गाबोननि साफा साफा गेदेर थुनलाइगिरि नोंसोरनि गेजेरनिफ्रायनो साफा साफा डक्टर इन्जिनियार मास्टार प्रफेसर एसीएस आईएएस अफिसार जानांगोन आरो जानो हायो आरो नोंथांमोना जागोनब्लासो जों बर' जातिखौबो गेरेमसा जाति हिसाबै बुंनो हागोन बा गेरेमसा जाति जाबाय होननानै जोङो गनायनो हागोन दा आं बेखौनो बुंनो नागिरदों दा बेवहाय थानाय साफ्रोमबो फरायसाफ्रानो बेफोर गासैखौबो जानो हायो नों मा जानो गोसो नों बेखौनो जानो हायो
आं बैयाव नुहुरबाय दङ मोनसे लिरनाय गौतम बुद्धआ बुंदों नामा The mind is everything what you think you become नोंनि गोसोआनो गासैबो नों गोसोआव जा सानदों बेखौनो जानो हायो नों जा सानो बेखौनो जानो हायो जोंनि गोसोआनो गासैबो दा आं बेखायनो बुंनो नागिरदों बेवहाय थानाय जोंनि साफ्रोमबो लाइमोनफ्रा बेवहाय थानाय जोंनि साफ्रोमबो फरायसाफ्रा जि जानो गोसो बेखौनो जानो हायो नों मा जानो गोसो बेखौनो जानो हायो नों मा मावनो गोसो बेखौनो मावनो हायो नों डक्टर जानो इन्जिनियार जानो मास्टार जानो प्रफेसर जानो साइन्टिस्ट जानो एडभोकेट जानो नों जा गोसो जादों बेखौनो जानो हायो मानोना जोंनि फरायसाफोरनियाव जोंनि लाइमोनफोरनियाव नोंथांमोननियाव बे पावारा बे टेलेन्टआ दं दाना बे पावार आरो टेलेन्टखौ नों गावनि गोरबो सिङाव हमदांनानै सेल्फ कन्फिडेन्स लानानै आत्मविश्वास लानानै खामानि मावनो आवगायलांनांगोन दा जोंनि फरायसाफोरनाव बे आत्मविश्वासा गावनि सायाव फोथायनाय सेल्फ कन्फिडेन्सआ दंना गैया दा बिनि सायाव सोनारो दा आंथ' बुंदों नोंसोर जा जानो गोसो बेखौनो जानो हायो आरो जानांगौनि थाखाय नोंसोर साफ्रोमनिबो गोसोआव बे सेल्फ कन्फिडेन्सआ थानांगोन आत्मविश्वासा थानो नांगोन दा दिनैनि सावरायनायनि गुबै थांखियानो जाबाय बड'फानि सानथौ सानस्रि आरो माहारिबादनि गेजेरजों गेरेमसा माहारि दाफुंनायाव फरायसाफोरनि बिफाव आं दहाय एसे सिगाङाव बुंनाय बायदि जे बर' जाथिखौ बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मआ गेरेमसा हारि दानांगौनि थाखाय नोंसोर बायदि लाइमोनफोरखौनो थांखिदों दा ओंखायनो नोंथांमोन साफ्रोमबो लाइमोनफ्रा साफा साफा लेखा गोरों सुबुं जानानै साफा साफा गियानि मानसि जानानै उननि समाव जोंनि जातिनि दैदेनगिरि थुनलाइगिरि जानानै जोंनि समाजखौ जोंनि हारिखौ दाफुंनायाव आरो जौगाहोनायाव नोंथांमोनानो बाहागो लानांगोन दा जोंनि हारिनि इयुना नोंथांमोननि सायावनो सोनारनानै दङ दा आं बेखायनो बुंदों जोंनि साफ्रोमबो फरायसाफ्रा जि जानो गोसो बेखौनो जानो हायो आरो जानांगौनि थाखाय दा नोंसोर थांखि लानांगोन गावनि सायाव सेल्फ कन्फिडेन्सखौ लानानै आत्मविश्वासखौ लानानै आङो दाखालि जेब्ला दिल्लीयाव जोंनि बड'लेण्ड महाउत्सव जादोंमोन बे महाउत्सवआव आंबो थांदोंमोन जेब्ला आं बड'लेण्ड महाउत्सव जानाय प्रग्राम जानाय जायगासिम सौहैदोंमोन अब्ला नोंसोर बायदि सासे लाइमोन सेंग्राया आंखौ होसोबोदोंमोन बेजों बिफायाबो दंफायोमोन बिफाया गामसा गाननाय गस्ला मोजां गाननाय आर'नाइ फालि लानाय आंखौ नुनानै बियो आंनि खाथियाव फैदों गथ'आ फैनानै आंखौ खुलुमनानै बुंफैदों खुलुमबाय सारा आंखौ सिनायदों आं बुंदों आंथ' सिनायनो हायाखै सोरमोन होननानै अब्ला बे फरायसाया बुंदों सार आङो बिजनीनि चिरांनि सानसेखालि नोंथाङा जोंनि स्कुलाव थांदोंमोन आरो जोंनि स्कुलाव थांनानै नोंथाङा फरायसाफोरनि थाखाय गोबां बाथ्रा बुंदोंमोन आरो नोंथां बुंनाय बाथ्राजों आं थुलुंगाखांनानै मटिभेट जानानै दिनै दिल्लीयाव इन्जिनियार फरायनो थांफैबाय होननानै बुंदों आरो बिनि बिफायाबो बुंदों नंगौ सार नोंथांनि खोथाखौ खोनानायनि उनावनो बे सानफ्रामबो जोंखौ बिमा बिफाखौ बुंबाय थायोमोन आं इन्जिनियार जागोन होननानै दिनै आंनि फिसाया दिल्लीयाव इन्जिनियार फरायनो थांफैबाय नंगौ आंनि केपासिटिया आंनि न'खरनि अबस्थाया आं फिसाखौ दिल्लीयाव फरायहोनो हानायनि अबस्था गैया अब्लाबो आङो फिसानि मोजांनि थाखाय फिसानि थांखिखौ सुफुंनांगौनि थाखाय गोबां बिथिङावनो कमप्रमाइज खालामदों सप्तासेयाव बोथिब्रै ना बेदर जायोमोन दानिया आङो सप्तासेयाव बोथिसेल' ना बेदर जायो न'आव 15 बिगा हा दं बेखौ गुबुननो आदि होयोमोन दिनै आंनो खस्थ' खालामनानै बे 15 बिगा हायाव खेथि खालामो आरो बिमायाबो दानिया सम सम खाथिनि बाजाराव मैगं मैला फानहैयो आरो बेजोंनो आंनि फिसानि फरायनाया थोयो फिसानि फरायनाया ओंखारो होननानै बिफायाबो बुंदोंमोन दा आं बेखायनो बुंनो नागिरदों दा बेवहाय थानाय साफ्रोमबो फरायसायाबो बेबायदि थांखि लायोबा जानो हायो बिनि थाखाय सेल्फ कन्फिडेन्सआ थानांगोन आत्मविश्वासआ थानांगोन खिन्थु जोङो गोबां समावनो नुदों जोंनि फरायसाफोरनियाव आथिखालाव बे सेल्फ कन्फिडेन्सआ बे आत्मविश्वासआ गैलिया आरो बिनि जाहोनखौबो
जों बिजिरोब्ला नुबाय दा बिनि गुबै जाहोनानो जाबाय दिनै जोंनि गोबां बर' लाइमोनफोरखौ जे ससियेल मिडिया बे ससियेल मिडियाया धंस खालामदों दिनै गोबां लाइमोनफोरनि सानथौ सानस्रिखौ दिनै नेगेटिभ खालामदों ससियेल मिडियाया आं गासिखौबो बुंनो नागिराखै जोंनि गोबां लाइमोनफोरखौनो खालामदों मानो खारन बे ससियेल मिडियायाव जोंनि बर'फोरनि जा कन्टेन्ट बे कन्टेन्टनि 90% जों नायोब्ला नुबाय मोनफ्रोमबो कन्टेन्टआनो जाबाय मैनिपुलेटेड इनफरमेशन गावनि स्वार्थनि थाखाय सोरखौबा रायखुमानाय गावनि स्वार्थनि थाखाय सोरखौबा गाज्रि बुंनाय बेबायदि इनफरमेशनखौ जोङो दिनैनि दिनावहाय जोंनि ससियेल मिडियायाव नुयो दानिया जोङो नुबाय बेबायदि इनफरमेशनखौ जोंनि फरायसाफ्रा नलेज होननानै साननानै लादों आरो बेफोर माखासे नेगेटिभ इनफरमेशननि थाखायनो जोंनि गोबां लाइमोनफ्रा दिनै बिसोरनि थिंकिंआ नेगेटिभ जादों मानोना जों नुयो सोरबा लिडारखौ जुदि सोरबा सासे मानसिया सोरबा इउटिउबारा सोरबा ससियेल मिडिया इउजारा सोरबा साहित्य सभानि लिडार सोरबा एबसुनि लिडार बबेबा मोनसे पार्टिनि लिडारखौ जुदि रायोब्ला दा बेफोर इनफरमेशनखौ सोरबा बेफोर कन्टेन्टखौसो जोंनि लाइमोनफ्रा गोबां नायो आरो जों नायोब्ला नुबाय 1 घन्टा 2 घन्टानि उनावनो लाख लाख भिउस जायो नाथाय जेब्लानाखि सोरबा सासे मानसिया मोजां खोथा बुंबाय मटिभेशनेल माखासे बाथ्राफोर बुंबाय बेफोर कन्टेन्टआव खिन्थु सानसे साननै सानथाम सप्तासेनि उनावबो 1 लाखबो भिउस जाया दा ओंखायनो बै माखासे नेगेटिभ जितु कन्टेन्टफोरखौ नायै नायै जों नुबाय जोंनि माखासे लाइमोनफोरनि थिंकिंआ नेगेटिभ जादों दा बैफोर कन्टेन्टआव हाबनानै बिसोरो बुङो सोरबा लिडारखौ रायोबा नोंमारगौ बेखौ नायनायावनो बेबायदि नुयो बारा थिग नंमारा खोमालै बियो जोंनि गोबां लाइमोनफ्रा बुङो दा बे नेगेटिभ माबाफोरखौ नायनानै दिनै जोंनि लाइमोनफोरनि सानथौ सानस्रिफ्रा नेगेटिभ जालांदों आरो गोबां लाइमोनफ्रा दिनै बरबाद जानो गोनां जादों आरो बे सानस्रिजोंनो दिनै मा जाबाय जोंनि लाइमोनफोरनाव जे सेल्फ कन्फिडेन्स बे आत्मबिश्वासाबो गैया जालांदों जों नुयो जेनेबा हमनानै ला मोनसे साख्रि ओंखारदों बिटिआरआव साख्रिनि पस्टआ जाबाय 500 एप्लिकेन्टआ जाहैबाय 50,000 50,000 दा जोंनि लाइमोनफ्रा थोंजोङै मा सानो साख्रियानो 500ताल' एप्लिकेन्टआ जाहैबाय 50,000 दा गतिके आं माबोरै जायोमोन आं इन्टारभिउखौनो लिरला दे नङाब्ला आं मोनखानाय नंला दे जायखिजाया एटेन्डल' जानोसै दा जोंनि गोबां लाइमोनफोरनि सानस्रिफ्रा बेबायदि नाथाय जोङो साननो हायोमोन बे 500 जननि गेजेराव आंबो जागोन सासे बे 500 जननि गेजेराव आंबो पास खालामनानै दिन्थिगोन बेखायनो आं मोजाङै फरायनि जों बे सानस्रिखौसो लानांगौमोन नाथाय थोंजोङैनो जोंनि सानस्रिया नेगेटिभ आं मोननाय नङा मानोना बिजाथिया बिराद बुरजा दा बेखायनो आङो लाइमोन नोंथांमोनखौ खावलायदों जोंनि बे नेगेटिभ सानस्रिफोरखौ जों गारनांगोन बे सेल्फ कन्फिडेन्सखौ आत्मबिश्वासखौ लानानै जोङो दावगालांनांगोन आं बेखायनो बुंबाय थादों बेवहाय थानाय साफ्रोमबो फरायसाफ्रा बेवहाय थानाय साफ्रोमबो लाइमोनफ्रा जि जानो गोसो बेखौनो जानो हायो जि मावनो गोसो बेखौनो मावनो हायो दा ओंखायनो जि गोसो बेखौनो जानो हायोब्ला जि मावनो बेखौनो मावनो हायोब्ला दा जोङो थांखि लानांगोन नों मा जानो सानदों नों मा जानो सानमारदों जों बा थांखिखौ लानानै दा आवगायलांनांगोन नाथाय बेबायदि थांखि लानांगौ समावहाय जोङो दिनै जोंनि गोबां लाइमोनफोरखौ लामा आन्दायनाय नुदों जोङो लामा आन्दायनाय नुदों उन्दै बैसोआवनो जोंनि गोबां लाइमोनफ्रा ड्राग्स एडिक्टेड जादों जौ फाग्ला जादों बाइकनि फाग्ला जादों मबाइलनि फाग्ला जादों मानो खारन नोंसोरनियाव थांखि गैया नोंसोरनिया थांखिया बेनोल' जे आङो मेट्रिक पास जानायनि उनावहाय बाइक गंसे लागोन मेट्रिक पास जानायनि उनावहाय आइफोन गंसे लागोन स' बेखौ मोनखांनायनि उनावहाय नोंहालाय माथो थांखि थाबावनो दा बेखायनो आङो साफ्रोमबो लाइमोन नोंथांमोनखौ बुंदों फरायसा नोंथांमोनखौ बुंदों मैया नों मा सानदोंमोन जों दा बेफोर गासिखौबो बावगारजोब नोंहा मा नेगेटिभ थिंकिं दङमोन जों बेफोर गासिखौबो बावगारजोबनानै दिनैनिफ्राय गोदान सिन्था खालामनो हायो दिनैनिफ्राय जों गोदान थांखि लानो हायो मानोना मानसिया सोलायनो थाखाय 1 मिनिटल' टाइम नांगौ मानसिनो सोलायनो 1 मिनिटल' टाइम नांगौ आंहा बेबायदिनो सासे लोगो दङमोन गुदि फरायसालियाव एलपि स्कुलाव फरायजाबनाय लोगो मुङा बिरफुं मोसाहारि बियो क्लास 4आव
लेखा बायनो हायैनि लावखार थाहैदोंमोन खाथिनि गामियावहाय लावखार थानानै आरो क्लास 5 आव फैफिननानै जों एमइ स्कुलाव क्लास 5 आव एखेलगे एडमिशन लाफैफिनदोंमोन बे फरायसाया गावनि नामखौनो क्लास 5 टाइमावबो मोजाङै लिरनो रोङामोन मोजाङै फरायनो रोङामोन बिदिनो 5 6 7 जेला क्लास 7 मोनबाय 7 नि एनुअल एग्जाम जाबाय 7 नि रिजाल्ट होबाय अब्ला मोनबाय बियो 75% आंनिया 72% बे रोल नम्बर 1 आं रोल नम्बर 1 जाबाय थायोमोन बे बोसोराव बे 75% मोननानै रोल नम्बर 1 जादों अब्ला आं बेखौ बुंदोंमोन नोङो माबोरै 75% मोनखो नखल लादों नामा नोंलाय अब्ला बुंदों मा नखल लालाबायदों नखल लायाखै माबोरै 75% मोनखो नोंलाय होमबा बे गथ'आ बुंदों आङो थांखि लाबाय मा थांखि आङो पुलिस अफिसार जानो नागिरदों आरो पुलिस अफिसार जानांगौनि थांखि लानानै थांनाय 6 मासा आङो 18 घन्टायै फरायदोंमोन दिनै बेनो बिनि रिजाल्ट बिनि फिथाइया बेनो आरो दिनै बे गथ'आ मा जाबाय पुलिस अफिसार जाबाय क'क्राझाराव थायो बे गथ'आ हरसेनि गेजेरावनो चेन्ज जादोंमोन सोलायदोंमोन आं बेखायनो बुंनाया बेयाव थानाय साफ्रोमबो लाइमोनफ्राबो सोरहाबा नेगेटिभ थिंकिं दङमोनब्ला मैयानि दिनाव दिनैनिफ्राय सोलायनो हायो दिनैनिफ्रायनो सोलायनानै दिनैनिफ्रायनो थांखि लानानै नोंथांमोना गोसो होनानैल' लेखा फराय गोसो होनानैल' दावगालां खामानि मावबाय था नोंसोर रावबो होबथानो हाया आं गोलाव खोथा बुंलिया आंनिया बेखेवनायबो नङामोन दा आंहा गुबुन मोनसे जायगायाव बेबायदि हाबाफारि थाबावनायखाय नोंथांमोनजों गोबाव सम थानो हानाय नंला आरो आङो जा बिथां इएमनि जायगाखौसो सेनानै लादों दा जियानो जा फैनो मोननानै आङो खोब गोजोननाय मोनदों आरो गिबि खेबनि थाखाय बे जायगायाव हाबफैदों आरोबाव एसेबां मोजां समायना जायगायाव जे बड'फानि मुसुखा खालामनानै दोनदों बे मुसुखायावबो आं दिनै बिबार बावनायनि खाबुखौ मोनदों आरो बे गासैखौबो जोंहा नोंथांमोननि जायगानि बिथां रनेन्द्र नार्जारी आंनिनो लोगो निश्चय बिथांनि दैदेननायावनो बेखिनिया जानो सम्भब जादों दा बिनि थाखाय आं बिथांनिसिमबो रोजा रोजा साबायखर बावहरबाय नोंथांमोनजों सम मोनोब्ला फिन इयुनाव खनसे फैबावगोननि खोथा होनानै आं नोंथांमोननिफ्राय बिदाय लानोसै आरो बेजों लोगोसेनो दिनैनि बे हाबाफारिखौ बेखेवबाय होननानै फोसावबाय गोजोनथों खुलुमबाय थेंक इउ